लोगोफोर दिनै बेबायदिनो बैसां मिरि मानसिफोरनि गामियाव आं बेरायफैनो नै बैसां न' गोजा आरोना आरो फाइनालि आं गामिखौ मोनथिथ'वाखै गामिखौ आं नोंथांमोननो दा खोन्थागोन मा गामि आं सोंनानै खोन्थागोन आरोना बे बैसां न' जेरैथिंबो नाय बैसां न' गोजा आरोना ओरैबो दङ बैसां न' बैसां न' गोजा आरोना दाबसे न'आव हाबनायसै नामा बैसां न'आव ने ओरै हाबनायसै मोजां माने जायगाफ्रा मोजां बैसां न' ओरैबायदि मोजां आरोना जायगाखौ मोजां मोनदों आरो दिनै बेबायदिनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों आरोना नै everything नै फै लोगोफोर भिडिअखौ माब्लाबाफोर नोंथांमोना बेबायदि बैसां न' नुदों नामा ब्रे ओरैबायदि बैसां न' मोजां स' आंबो फैनानै गोजोननाय मोनदों फार्स्ट टाइम बैसांनि न' गामि नुदों आरो लोगोसे चार्च गिर्जायाबो माने बैसां न' आरोना स' नायलांबाय था बैसां गामि आरो बरिया मिरिफोरनि आरोना न'आ लोगोसे बे बैसां न' सिङाव नै बेखौ खोन्थालाय जि दाग्राबो दंहैयो आरोना बैसां जि दाग्रा दङ जि दाग्रा ओरै सेन दङ ने भिडिअ स्टप खालाम मेरिगाव न हाय लोगोफोर दिनै आङो मोनसे बरतामुलि लकसा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआनो गोलैयो मिरि गामि बे गामियाव दङ आरो आं ना स' आं नोंथांमोननो बे मिरिफोरनि थानाय मानाय माखासे न'फोरखौनो नोंथांमोननो आं दिन्थिदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था आरो आंनि भिडिअ नोंथांमोना गोदानब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव फै नैबेखौ नाय नोंथांमोना माने जि दाग्राबो दं आरोना बे बैसांनि गाहायाव नङा होमबा गोजौआव सेन दङ ना साग्रा गोबां ना बेबायदिनो बैसां न' गोजा आरो गासैथिंबो आरो बम मोनसे बुस्थु खोन्थाबावनि आं फै नै सेन माब्लाबा नुदोंना बे सेनखौ बे सेन आरोना बे सेन बेबो सेन बिराद गिदिर नाया बेयाव हाबो आरो नाङो आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ आं दिन्थिलांबाय थागोन मा नुदों मा नुवाखै बेवहायनो स्टप भिडिअखौ स्टप गाहायाव मोसौ खायो गोजौआवबो मा दोनोथाय ओरै फै नायसानोसै गोजौआव मानसि थाजायै जानांगौ आरोना ओमफ्राय ओरैबो फैदो ओरै भिडिअ स्टार्ट जि दानाय नुनो मोनदों आरोना गोजौआव मानसि थायो गोजौआव मानसि थाग्रा आरोना ओरै खोन्था ओरै गोजौआव मानसि थायो गाहायाव जि दायो ना অলপ ভিডিঅ' লৈছো দেই দাদা বেয়া নাপাব চাগে গাঁৱতো দেখাম আৰু অলপ ইয়াতে অলপ বিয়া আছে না बेबायदिनो बिथांमोननि मोनसे ट्रेडिसनेल बेफोरबायदि थानाय जानायखौ आं खोन्थानो जेसां हायो माने दिन्थिलांनोसै दिनैथ' सम गैया नालाय सर्ट टाइमबाबो बैफोर दालाफोरखौ नायदो एसे दालाखौ खोन्था আসুন দাদা অলপ কৈ দিব নেকি এইটো কি কয় আপোনালোকৰ ভাষাত মেখেলা এইটো মেখেলা না
नैबेखौ मा होनो मा बुंनाय जायो सेपा सेपा सेन बावबो ना नाङो ना मास धरे यादैयाव मास धरे आरो ओरै फै बे खुन्दुं सोंग्रा खेर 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 बिदि कि कइছিলে ना मेखेला मेखेला बेयाव जि दायो आरो ना गोजौआव मानसि थायो गाहायाव जि दायो बेबायदि आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेखिनिल'सै आरो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ साबसिननिख्रुइ हामसिन जायगाफोरखौ आं खना खनलानि जायगाफोरखौ खोन्थालांनो नाजागोन आरो नोंथांमोननि आं सापर्ट हेफाजाब मदद नागिरबाय आरो फैबाय थानाय समफोरावबो नोंथांमोना सहाय हेफाजाब होबाय थागोन होनना मिजिंथिबाय आंनि दिनैनि भिडिअआ बेसेखिनिल'सै लोगोफोर आरो मा बुंबावनो ना जायगाखौथ' मोजाङानो मोनदों नाथाय दैबानाफ्राव एसे उसुबिदा आरोना जायगाया लोगोफोर नोंसोरबो थांनो गोसोबा थांनो हागोन बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गफुरनि साखाथियावनो बरतामलि लकसा होननाय बे जायगाया जोबोद मोजां गफुरनि साखाथियाव आरोना बरतामलि लकसा होनना बुङो आरो मिसिं गामि जोबोद समायना गामि नोंथांमोनाबो माब्लाबा बेरायनानै नायना फै बैसां न'फोरखौ नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन आरोखि गोजोन्थों